खुलुमबाय रायजोफोर गुड मर्निं। इउपिपिएल दोलोजों थाबाय थानांगौब्ला बर' हारिनि हारियारि सानस्रिया गोमालांगोन। बे खोथाखौ इउपिपिएलआव थानाय माखासे इयुथ्सफ्रा मोनदांदों, लाइमोनफ्रा। लोगोसे इउपिपिएल दोलोआ बिथांमोननो प्लेटफर्म बानायनानै होआखै। माबोरै? बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों आङो सावरायनो थांगासिनो दं। भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन। हेलो एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु द चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। खोथाया जाहैबाय मा, बर' हारिनि हारियारि सानस्रिया इउपिपिएल दोलोजों थाबाय थायोब्ला गोमालांगोन। खोथाया मा? बे खोथाखौ आथिखालनि लाइमोनफ्रा इउपिपिएल दोलोआव नांथाबनानै खामानि मावबाय थानाय लाइमोनफ्रा मोनदांदों आरो बुंदों। खोथाया मा? थारैनो साननो गोनां, हारिनि हारियारि सानस्रिया मानो गोमालांनो हमदों इउपिपिएल दोलोजों थानायाव? खारन बेवहाय बांसिन लिडारफ्रानो हारियारि सानस्रिनिफ्राय फैनाय, रिभलिउसनारि वेबनिफ्राय फैनाय, रिभलिउसनारि बेकग्राउन्डनिफ्राय। अब्लाबो मानो हारिनि हारियारि सानस्रिया गोमालांनो हमदों? मानोना बिथांमोना इएस मेन, जायखौ बै रिमट लाग्राया सेरो, बेनो जायो। गुबुनजों सालायजायो, आयेन बानायनो हानाय बिटिसिआव एक्सट्रा आयेन बानायनो हानाय गोहो थासेयावबो आयेनखौ बानायनानै, बाजेटखौ बानायनानै बाहायनो रोङा। खोथाया जाहैबाय मा, हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां आसामनि CM बिथाङा जेखौ बुङो बे इएस होनबा इएस होननांगौ, बे न' होनबा न' होननांगौ, आरो बिथाङा थां होनबा थांनांगौ। बेजोंसो सोलियो। आरो गासिबो डेभेलपमेन्टेल वार्क्सफोरखौ आरो गार्डेन जोंनि लकेलनि गार्डेनावबो मनिटरिं खालामनायखौ डिसिआसो खालामो। डिसि मानि हेमन्त बिश्व शर्मा सार, आसामनि CM सारा खालामनाय। दा मोनसे बिनि फोरमान हिसाबै बर' लिडारफ्रा इउपिपिएलनि दोलोनि टप लिडारफोर थासेयावबो एखे जौस्राङावनो, एखे स्टेजावनो मानो थांनाय माखासे समाव आसामनि CM मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मानो बिटिआरनि CMआबो आंनो, दिसपुरनि CMआबो आंनो होननानै लाया? बिथांमोननि मेगनावनो, इउपिपिएल दोलोनि नेताफोरनि, कर्मिफोरनि मेगनावनो मा बुंनो हाखो इउपिपिएल दोलोनि नेताफ्रा? दा बेखायनो जों गुबुनजोंसो सालायजायोब्ला हारिनि हारियारि सानस्रिया गोमालांगोन होननानै लाइमोनफ्रा मोनदांदों। नाथाय बिपिएफआव बिदि नङा होननानै बिथांमोना लोब बिपिएफथिं मोखां जाबोदों आरो हाबफैनायखौ जों बर्थमानाव नुबाय थादों। आरो बेखौ फोरमानजों लोगोसे खोन्थानो हायो। आरो मोनसेया जाहैबाय, इउपिपिएल दोलोआ इयुथ्सफोरनो प्लेटफर्म होआखै, नाथाय बिपिएफआ प्रभाइड खालामगासिनो दं प्लेटफर्म इयुथ्सफोरनो, लाइमोनफोरनो। खोथाया जाहैबाय मा, थांनाय समाव दुफां बिथाङानो रग' फोरमायलांबाय माखासे इयुथ्सफोरखौ इउपिपिएल दोलोआ मारै बोदों साख्रि सोगोन होननानै। आरो बे साख्रि सोगोनखौथ' बुंबाय जेला, नाथाय बिथांमोना साख्रि लाग्रा न'खरनिफ्राय फैसा लानानै थांबावदों। रंगल बर'नि गेजेरजों बे खामानिखौ इउपिपिएल दोलोआ मावदों। दा अब्ला नाय, बहा साख्रि मोनखो, बहा माखो, प्लेटफर्मानो गैया। दा लाइमोनफ्रा बुजिफैबाय आरो बेखौ दुफां बर' बिथाङाबो फोरमायखांखाबाय। दा इयुथ्सफ्रा बिथांमोननि प्रल'बन होनायाव थांदोंमोन। दा बेवहाय प्रमद बर' बिथाङा, बिटिआरनि मानगोनां CM बिथाङा बुंदोंमोन जे लाइमोनफ्रा जौ जुवानिफ्राय मुक्त जाबाय, जुवा गेलेला, जौ लोंला, बिथांमोनखौ सिकित मोनसे डिसिप्लिनाव लाबोबाय होननानै प्रमद बर' बिथाङा थांनाय समफ्राव मेल मिटिङाव मिडियानि गेजेरजों गावनि बाइटआव होदोंमोन। नाथाय थारैनो प्रश्नआ बेसोदि लाइमोनफोरखौ इउपिपिएल दोलोआव लांनानै बिथांमोननिफ्राय फैसा लानानै बिथांमोनखौ जौ जुवा गारहोनायानो मा प्लेटफर्म होनाय नामा? बिथांमोनखौ जौ जुवा गेलेनायनिफ्राय गोजानाव दोननायानो मा प्लेटफर्म नामा? प्रश्नआ बेसो। थिगैनो जाबाय दे, लाइमोनफोरखौ जौ जुवानिफ्राय मुक्त खालामबाय, इसिबां बेबादि गफब मेलाफ्राव आड्डा खालामला। नाथाय बिथांमोननि प्लेटफर्मनि खोथाया बोरै? ना बे जौ जुवानिफ्राय बोखांनानै लाबोनाय इउपिपिएलआव सोहैनायानो प्लेटफर्म नामा? खुगायाव जौ जुवानिफ्राय जोङो बिथांमोन लाइमोनफोरखौ बोखांनानै लाबोबाय, रैखा खालामबाय
होनब्लानो दि बिथांमोना प्लेटफर्म मोनगोन नामा? बेनो प्लेटफर्म नामा बुंनायानो? होदो माथो होनो हादिया? जायनि खारनाव लोब लोब इउपिपिएलआव थानाय लाइमोनफ्रा इउपिपिएल नागारनानै बिपिएफआव हाबफैयो आरो बिपिएफआ बिथांमोनखौ बजबनानै बिथांमोननो प्लेटफर्म होगासिनो दं। जाय खामानिखौ नुनानै बिथांमोना सेल्फ एट्राक्सन गाव गावनो एट्राक्सन जानानै बिपिएफआव लोब लोब हाबफैदों। जों बेखौ दिनैनि दिनाव आजिर थारिखआव बै सिनारिखौ आम्ही देখিবলৈ पाइछु। बे सिनारिखौ जों नुदों आरो दिनैनि थारिखआव आं मोनसे खोथाखौ बुंगोन आरो सोंगोनबो। थारैनो इउपिपिएल दोलोनि नेता कर्मी सापटार्सफ्रा जौ जुवा गेलेमाराना, जौ लोंमारा, अनलि गाइखेर फिथाइ सामथाइल' जामारो नामा? बे प्रश्ननि एन्सारखौ रायजो राजाफ्रा हरनानै दोन आरो सोरबाफोर जुदि इउपिपिएल दोलोनि नेता कर्मी सापटार्सफ्राबो नायदोंबा बेनि एन्सारखौ हर। थारैनो आं बेखौ सोंबाय। दा अब्ला इउथ्सफ्रा गावसोरनि खुगाजोंनो जाबादि इउपिपिएलखौ दुखु मोनदों बे खोथाखौ नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। एसेखिनियाव फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं।